खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सुशान्त नार्जारि दिनै आङो मोनसे गोदान टपिक लानानैहाय फैदों बेनो जाहैबाय सासे मानसिया जुदि साक्सेसफुल जानोबा बेखौ मा जिनिसा हेल्प खालामो सासे मानसिया साक्सेसफुल जानोबा बबे जिनिसा नोंखौ हेफाजाब खालामो बेखौ आं दिनै खिन्थागोन दसे उनाव खोन्थागोन आं बिनि सिगां नोंथांमोना जुदि आंनि बे इउटिउब चेनेलखौहाय अननानै साबस्क्राइब खालाम आरो साबस्क्राइब खालामबा जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना नुहैबाय थायो दा आङो मा जिनिसा साक्सेसफुल जानायाव हेफाजाब खालामो बेखौ बुंनायनि सिगां नैबे खोथाखौ बुंग्रोनायदों बेनो जाहैबाय नोङो फार्स्टआवनो जुदि माबा मोनसे जानोब्ला नोङो मा खालामनांगोन सिगाङावनो नोङो बबेहाय दङ नोङो दा बबेहाय दङ बबेहाय थांगोन मा जाहैगोन आरो माब्रै थांगोन बे जिनिसखौहाय नोङो सिगाङावनो थि खालामनानै लाग्रोनांगौ माने नोङो बबेहाय दङ वेर आर इउ बे जिनिसखौ नोङो थि खालामनानै लानांगौ बबेहाय थांगोन वाइ इउ वान्ट टु गो बबेहाय नों थांगोन आरो माब्रै थांगोन हाउ विल इउ गो बेखौ नोंथाङा थिग खालामनानै लानांगोन बिनि उनाव हाउ विल इउ गो बे मोनसे गलखौ एचिभ खालामनो थाखाय बे स्मल मोनसे एम्स एन्ड अबजेक्टिभ्स मोनसे गलफोर थाबावो बे जिनिसखौ नोङो एचिभ खालामनो थाखाय मोनसे माबा माइलस्टोन बिदि खालामनानै नोङो लानांगोन आरो बेखौहाय थि समाव थि टास्कफोरखौ मावफुंनो थाखाय थि गलफोरखौहाय मावफुंनो थाखाय नोङो मोनसे बिराद मोजां टुल जायखौहाय गोबां साक्सेसफुल मानसिफ्रा बाहायो बेनो जाहैबाय मा बेयो गेस खालामनो हागोन नामा सोरबा बेनो जाहैबाय गुगोल केलेन्डार येस गुगोल केलेन्डार गुगोलखौ जों बयबो बाहायखायो हयथ' गोबां सुबुंफोरनि एन्ड्रइड मबाइलाव बियो अलरेडि दंखायो थेवब्लाबो गुगोल केलेन्डार मोनसे दङ बे जिनिसखौहाय नोंथाङा जुदि गैयाबा डाउनलड खालाम बाहाय मा खालामजायो नोङो सानफ्रामबोनि आरो सप्ता खनसेनि बा मास मोनसेयाव नोङो मा जिनिसखौहाय एचिभ खालामनो नागिरदों मा जिनिसखौ नों मावफुंनो नागिरदों बे जिनिसखौ नोङो जेरै जों डायरियावहाय गाबोन उमुक मावनांगौ समफोर उमुक मावनांगौ बिदि लिरना लायो थिग बिदिनो डेट वाइस टाइम वाइस नोंथाङा बे जिनिसखौहाय लिरनानैहाय लानानैहाय आरो एचिभ खालामलांबाय थायोबानो नोङो जिउआव साक्सेसफुल जानो हाथारगोन आरो मोनसे मोजां टुल आङो नोंथांमोननो मिथिहोनाय बेनो जाहैबाय टुडुइस्ट मोनसे एप बे जिनिसखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै ला सोरबा फरायसा सोरबा एन्ट्रप्रेनियर सोरबा बिजनेसमेन सोरबा लिडार गासिबो थि समावहाय मावफुंनो थाखाय मोनसे टुडुइस्ट आंहा दिनैहाय मा मावनांगौ दङ फुं समावनो 4टा 5टायावनो बे जिनिसखौ दिनैहाय आंहा मा मावनांगौ बे जिनिसखौहाय फुरा लिरना लाग्रोजोब आरो बेनि गेजेरावहाय मावखांबा दान बिदि खालामदो बेनि उनाव नोंथाङा नोङो बेसेबां खामानिखौ मावफुंजोबनो हाखो बे जिनिसखौहाय नोंथाङा उनावहाय बेखौहाय एनालाइज खालामफिननोबो हाबावो दा बे मोनसेया जाहैबाय गुगोल केलेन्डार आरो मोनसेया जाहैबाय टुडुइस्ट बे मोननैया नोङो आं दहाय जेखौ बुंदों नोङो बबाव दङ बबेहाय थांगोन आरो माब्रै थांगोनानो मेन बाट माब्रै थांगोनखौहाय जोङो बे मोननै टुलखौहाय जोङो जुदि बाहायोब्ला जिउआवहाय नोंथाङा साक्सेसफुल जानो हाथारगोन जेरै सासे मानसिया जुदि सासे फरायसाया जुदि फार्स्ट डिभिजन थांनो लुबैदोंबा खिन्थु दा खय मास दङ जेन'बा 6 दान दंबावो 6 दाननि गेजेरावहाय नोंहा दा बेसेबांखिनि फराफोरखौ फोजोबखो बे जिनिसखौ नोङो मोनथिग्रोनांगोन माने वेर आर इउ नोङो फराफोरखौ बेसेबां फोजोबखो बेवहाय नोङो आरो बबेहाय थांनानै नोंहा फार्स्ट डिभिजन नङा होमबा फार्स्ट डिभिजन जागोन नोङो फार्स्ट डिभिजन खालामगोन आरो माब्रै थांगोन
दा माब्रै थांगोनाव नोङो बे 6 दाननि गेजेरावहाय नोङो जुदि फार्स्ट डिभिजन थांनोबा बेसेबां लेसनखौ बबे समावहाय नों फोजोबनांगोन आरो बै समाव नोङो कमप्लिट खालामहैनानैहाय नोङो फार्स्ट डिभिजनखौहाय नोङो खालामहैनो हागोन अब्लासो। बेनिखायनो बे टुडुइस्ट आरो गुगोल केलेन्डारा जोबोद मोजां टुल। गोबां गिदिर गिदिर मानसिफ्रानो बेखौ बाहायो, अननानै बाहाय। जोबोद मोजां टुल। नोंथाङा लाइफआवहाय सानसे साक्सेस जानो हाथारगोन। आं बेखिनिखौ नोंथांमोना बुंबाय आरो आंनि भिडिअखौहाय जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थों।